Sanjay मैथाजों जानांदोंलै ना माजों जानो होमबा हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बोykwo बरायबाय लोगोफोर नै जों दायो खैजिमा नागिरदों ओमफ्राय ओरैजाय दान्दा खागासिनो दङ मोनासौवाखै गोजौआवसो दङबा देन्जार गोजौआवखा खैजिमायाबो अरजानो थोबाय बाला खैजिमायाबा मा मोनदों नांथागोनसो माबागोनसो खोमादां नांथागोनसो मोनहागोन आइदै आफा ओइ ओइ नै गोलैबाय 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 नै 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 खायलें जाबायलै औवायावसो नांथासिगोन दा औवायावसो नांथासिगोन आइदै अरजोब्बाय जालालाय जायगाया बाल्थिंखौ लानांगौसोमोन बेलेगाव साइड मोनसे थ' बैयाव लादोलाय मा एम्बारनिफ्राय एफा गोबाव दै लायनायाबो सोजागोन दा माबायावहाय थान्दा होबावगोन आं लाबोखादों बाल्थिं फिसाखौ मोनसे लाफाथ'दोलै लाफानो माने बेखौ बासिखांबाथाय बे बेलेगाव दोनस्लायनोसैलाय ब्रा गगोन बैनियालाय बैखौ हरदो आयै गजोब्बाय आयै खन हरदो बे र' खैजिमा नागिरगासिनो जोङो लेंग्रायालाय आंसो दा नुवानो नोंखौ थाब गाहाय गोसोद्रायना खैजिमा थफ्ला नागिरगासिनो गोदाव सोराव गेन्द्राद्रानो दंखायो माथो नै Sanjay मैथाजों जानांदोंलै ना माजों जानो होमबा खैजिमाखौ मैथाजों जानांगौलायनो गोथाव मोनजागोनलै लराय दुरा आथिं फैदो बै सायाव थांखुवा बेयाव हाबबा मा जागौमोन जेबो जायामोन मालाय दैजों सुस्रा जागौमोन दैखौ लोंनायलाय Sanjay गोखै मोनलोंदां सोलानायलै हानाय माथो लोंगौमोनलै आङो माबा बाल्थिंखौ नुफेरामोनबालाय लोंगौमोन दा नुबायानो थायो सानफ्रामबो जागोन ना नै गोखै जागोन ना मेरला दङ गार'खा हायखांनानै बे गोजा माबायानो बे फिसाया जोंथिंसो मोनलालै बाला खैजिमाखौ हाजोआवबा मोनलै हाजोआव सोर थांसै थायानो हाजोआवथ' थफ्ला अनेक थायो बस्था लायलाय थाङो जोंखिथ' दंफां लानानै दंफाङाव थायो माबा ओइ माबा दंफां दंलै र' जोंनावथ' दा माबा
दंफां हाफायनानै गैला जोंनाव दा टाइम गिदिर जाखोमा सिख्लाफ्रा दंफां गुदियाव हासिना होबानो खैजिमा थाया जना हासुआ bro सिखेव Salah. दख'ना गाननो हानांगौनो अरानो खैजिमाया नै जोंना खैजिमाया मोनबाय रेडि जाबाय दायो हायगासिनो जानोसै आरो जानानै थांनोसै लोगोफोर दिनैनि खैजिमा हानाय भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बिदिनो गोदान भिडिअ इन्टारेस्टिं लानानै फैबाय थागोन नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर